खुलुमबाय लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे रादाब लानानै फैदों नोंथांमोना बयबो नुखाबाय नुखानायफ्रा भिडिअखौ नायनो नाङा जायफोर नुखायाखै आं बिथांमोन देखायगोन भिडिअखौ आरो बिनि उनावहाय आङो डिसकासन खालामगोन एसे आं रायलायगोन आरो बिनि सायावहाय आङो एसे बाथ्रा बुंफिनगोन स' नोंथांमोननो आङो भिडिअखौ जागायनायनि सिगां माने नोंथांमोननो आङो जेनोखि जायनि बाथ्रानि सायाव आं जे बुंनो नागिरदों बे आरो जाय बाथ्राफोरखौ गोबां मानसिफ्रा नुखाबाय आं दहायनो होखादों नुखानायफ्रा नायनो नाङा नुखायै मानसिफोरनि थाखायसो आं भिडिअखौ होनो नागिरदों स' नोंथांमोना भिडिअखौ ससे नायनानै लागोन बिनि उनाव आङो नोंथांमोनजों रायलायगोन नायग्रोदो गोबां निउसफोरखौ गावनि गोसो बायदि बानायनानै मानसिफ्रा हगारनानै होयो माखासेया मोजांबो होयो माखासेया गाज्रिबो होयो दा नंखायनो रायजो राजाफ्रा दिनै इलेक्ट्रनिक मिडिया प्रेस मिडियानि उनाव पर्टेल निउस जेखौ बुंदों बेखौबो दिनै जोबोद गुरुत्व होयो आरो नंखायनो भारत हादरनि गिदिर गिदिर जार्नेलिस्ट जोबोद मुंदांखा जार्नेलिस्टफ्रा दिनै हारसिं ओंखारनानै माखासे पर्टेल सालायनो हमदों नोंथांमोना नुदों दा वेर होननाय मोनसे दङ बिथांमोनाव बयबो बेखौ नायो बेनिफ्राय आरोबाव प्रनय रय बिथाङाबो गोदानै मोनसे आरोबाव बरनदों गोसो दङना प्रनय रयनिखौ बेबायदि गोबां गिदिर जार्नेलिस्टफ्रा दायो पर्टेलफोरखौ बरनदों आरो बेवहाय एसे खम फैसा खरसाजोंनो बिथांमोना गावसिनि जे बुंनो लुबैनाय बाथ्राफोरखौ माखासे अपिनियनफोरखौ एडभाइसफोरखौ बिथांमोना आर्गुमेन्ट्सफोरखौ होनो हायो आरो बेजोंबो समाजखौ मोनसे डाइरेक्सनाव लांनो हादों दा दिनैनि समाव आङो बिनिखायनो बड'लेण्ड रादाबजों लोगोसे आरोबाव माखासे पर्टेल जोंनि लाइमोनफ्रा बेखौ लाबोदों आंनि खावलायनाया बेल' बबेबा मोनसे इनफरमेशना एबा बबेबा मोनसे खौराङा बे जुदि गोरोन्थि जायोब्ला बे समाजखौ गोरोन्थि लामाजों दैदेनलांनाय जायो आरो बबेबा मोनसे खौराङा मोजां जायोब्ला बबेबा निउसआ बबेबा इनफरमेशना मोजां जायोब्ला बियो समाजखौ मोजां लामाजों दैदेनलांनो हायो आरो समाजनि गासैबो थाखोनि थाखाय गुबुन मेसेज गुबुन इनफरमेशन खौरां बिजोंनि गेजेरजों होनो हायो दा बेखौ दिनै जायफ्रा खौरां बिजोङाव खामानि मावनानै दङ बिथांमोना बेखौ नोजोर होनांगोन आरो जोंनि हारिया जिहेतु बे बिथिङाव एसे फासयनानै थानाय हारि दा नंखायनो जोंनि हारियाव एसे स्ट्रागल खालामबावनांगोन आरो जोंनि मानसिफोरखौ दिनै बुजिनायसिम लाबोनो हानांगोन जे बे खौरांनि गोनांथिया मा दा बेखौ गोबाङानो बुजियो गोबाङानो बुजिया आरो बुजियैनि थाखायनो गोबाङानो नंखायबो सानो आरो मोजाङै बिजिरनानै एबा सानफ्रोमबो नायैनि थाखाय मालाबा एबा एखमबा मिसलिडबो जायो दा बेवहाय माखासे लाइमोनफोर थागोन जायफोर दिनै एन्ड्रइड मबाइल दङ बिसोरनो स्मार्टफन दङ दिनै जार्नेलिस्ट बायदि जानो हमदों बायदिसिना खोथाफोरखौ शेयार खालामो आरो बेवहाय माखासे नेगेटिभ इम्पेक्ट मालाबा इयुथ्सफोरनि गेजेराव बियो फैयो दा नंखायनो बड'लेण्ड रादाब बड'लेण्ड बुब्लिजों लोगोसे जिखिनिफोर दङ जोंहा बर'आव बिसोरो एसे स्ट्रागल खालामबावनांगोन खामानि मावबावनांगोन जोङो जोंनि फारसेनिफ्राय एखमबा जेरैबायदि मदद होनांगौ बेनो जाहैबाय मा जेनोखि मैया जे बड'लेण्ड रादाबनि गायसनथाय मोनसे सान जादोंमोन फाउन्डेसन डे बिथांमोनहा माने प्रग्राम खालामदों अर्गानाइज खालामबाय आरो बेहाय गोबां आलासिफोर फैबाय गोबां दैदेनगिरिफ्रा गोबां माखासे बाथ्रा बुंबाय गोबां माखासे माने बिथांमोना मेहेरगोनां मोनसे प्रग्राम खालामदों आरोखि आं जोबोद मोजां मोनदों बेजों लोगोसेयैनो बावहाय बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा बाहागो लाहैदों ओमफ्राय बाहागो लाहैनानै बिथांमोना ओरैबायदि मोनसे बाथ्रा बुंदों आं दहाय सिगाङाव होखाबाय नोंथांमोना नुखाबाय जे बेनो जाहैबाय मा आं गोबां बाथ्राखौ होआखै खारन बाथ्राया जाहैबाय मा खौरांगिरिफोरनि दायथ'आ मा लोगोसेयैनो जोंनि समाजावहाय खौरां बिजोङा माबायदि गोहोम खोख्लैयो स' बे आयदानि सायाव बिथाङा गोबां बाथ्रा बुंदों आरो बेजों लोगोसेनो बिथाङा बुंबावदों माखासे इयुथ्सफ्रा माखासे लाइमोनफ्रा दा ससियेल मिडिया जुग हिसाबै ससियेल मिडियायाव फैनानै बिथांमोना बिदिनो फेसबुकफ्राव इउटुबफ्राव गोबां माखासे बाथ्राफोरखौ बुङो आरो बिथांमोननि बुंनाया जुदि कारेक्ट बा समाजाव मोनसे कारेक्ट एबा थार मोनसे मेसेजआ थाङो बे बाथ्राखौ बिथाङा फोरमायदों लोगोसेयैनो जुदि बिथांमोननि बुंनाया जुदि इनकारेक्ट बा बिथांमोननि बुंनाया फल्स बा नंखायबा समाजाव बेनो मोनसे नंखाय प्रसार जानानै थाङो होननानै आरो बिथांनि बुंनायनिफ्राय जों फिलिं खालामनो हादों मोनदांनो हादों कि जोङो जुदि बाथ्राफोरखौ जोङो बुंनो हायो मानोना दा बयनिबो आखायाव एन्ड्रइड मबाइल दङ आरो बयबो सोरबा फेसबुक भिडिअ क्रिएटर ओंखारदों सोरबा इउटुब भिडिअ माने क्रिएटर ओंखारदों जेरै जों दा
बा आं बेक्तिखौ होनबाय आं जेनेबा जों जेनेबा बिदिनो जा हायो फोरमायनानै होबाय जुदि आंनि बुंनायावबो जुदि माबा मोनसे नेगेटिभ जों बाथ्राजों जुदि आङो फल्स खोथा लानानै जुदि आं समाजाव फल्स बाथ्रा बुंनानै होयोब्ला बे मोनसे फल्स थांबाय आरो समाजाव बेनि मोनसे गिदिर मोनसे बिजानु जानोसै बिनो बिस जाना थानोसै बे बाथ्राया सैथो खोथा दा बेनिखायनो बिथाङा बुंदों बिथांनि बुंनायनिफ्राय आं बेखौ मोनदांनो हादों कि बिथाङा गाज्रि बाथ्रा बुङाखै जानो हागौ गोबां मानसिफ्रा गोबां माने गाज्रि बाथ्रा साननो हागौ खारन दिनैनि थारिखाव नों जेनेबा बर'खौबो गोबां मानसिफ्रा नायनो बायो बे जाहैबाय मा राजखान्थिनि बाथ्रा लानासो नायनो बायो नाथाय जों खुनु राजखान्थियाव गैया हिसाबै आं जेनेबा बेखौनो बुङो बिथाङा थारखौ थार बिथाङा थारखौ बुङोबा जों थारखौ फोरमायना होनांगोन बिथाङा माथो नेगेटिभ बाथ्रा बुंदों मा जेनेबा गाज्रि बाथ्रा बुंदों बिथांनि पइन्टसफोरा गासैबो माने लिरनानै दोननो थाव गोजाजोब खारन जुदि दिनै नों नाय फेसबुकाव नों बदलनानै नाय फेसबुकाव बदलनानै नायोब्ला इउटुबाव नोङो नायोब्ला बांसिन नों माबायदि भिडिअफोरखौ बांसिन नुगोन आरो जोंनि मानसिफ्रा माबायदि भिडिअफोरखौ बांसिन एक्सेप्ट खालामगोन जों बेखौ फिल खालामोबा जों नोजोर होयोबा जों बयबो नुखायोखा गतिके आं बेखौसो बुंनो नागिरदों जोंनि गेजेरावहाय जोंनि मानसिफ्रा खोथाफोरखौ जोङो बबे बुंनाया नंगौ नङा जों बेखौ थारमाने नों खुद गावनो दांग्रोमनो हायो हयथ' मालाबा आंनाबो मालाबा गोरोन्थिबो जानो हागौ खिन्थु गोरोन्थि जादोंब्ला गोरोन्थिखौ नुनानै जुदि सोरबाया बुंहरोब्ला नों बेखौ सुद्रायनो हानायबो जानांगौ बे आरो बाथ्राया खारन बावहाय गोबां खोथाफोर थायो ओंखायनो दिनै आङो जेनोखि प्रमद बर'नि बुंनायाव आं माने सापर्ट दं थारमाने माने बे बाथ्राजों माना आं लुबैयो जोंनि समाजनि जौगानाय आं लुबैयो जोंनि समाजनि लाइमोनफोरनि डेभेलपनि बाथ्रा आं लुबैयो जुदि जोंनि बर' फिसाफ्रा जोंनि बर' हारिनि सुबुंफ्रा जुदि गासैबो जुदि मोजां जुदि साननाय हनायनि गेजेरजों मोजां खामानिफोर मावनो लानायनि गेजेरजों गाव माने आथिङाव गसंथानो हानायजों लोगोसे समाजावबो मोजां मोनसे मेसेज होग्रा जुदि जोंनि गेजेराव गोबां जुदि माने इउथ्सफोर ओंखारोब्ला जोंनि समाजा माने जौगानायावहाय बेबो मोनसे गिदिर मोनसे भान्दारि जागोन खारन जों मिथिगौ सोरबा लिडारफ्राल' जोंनि समाजखौ दैदेननो हाया सोरबा लेखा फरा रोङै हालुवा मानसिफ्राबो जोंनि समाजखौ दैदेननो हायो मानोना मोनफ्रोमबो खामानिया पार्ट बाय पार्ट थायो माने बे पार्टखौ जों खालामनानै जों मावयोबानो जों खामानिखौ जों साक्सेस खालामनो हायो खिन्थु नों नाय सोर मानसिया साबेसे मानसिया दिनै साख्रि बाख्रि मोनजोबगोन रावबोथ' मोनजोबा गोबां फरायनाय थाथों डिग्रि गोनां थाथों रावबो साख्रि बाख्रि मोनजोबा अब्ला बिथांमोना मा खालामनानै जानो बेफोरनि फारसे जों सिन्था खालामनो रोंनांगोन दा गतिके बेनिखायनो जों जुदि नोंथाङा जुदि फेसबुकाव बिदि भिडिअ क्रिएटर जानो फैबायब्ला बा इउटुबाव नोंथाङा इउटुबार जानो फैबायब्ला नोंथांनि बुंनाय बाथ्राफ्राबो पइन्टसफ्रा माने मोजां जानांगोन आरो जेन' खारन गुबुना नोंनि भिडिअफोरखौ नायनायनि गेजेरजों माबा मोनसे मेसेज मोननानै गावखौ रियेलाइज खालामनानै गावखौ सोदांफिननो हानाय माखासे पइन्टफोर मोननानै माने माबानो हायो खिन्थु जोंनि गेजेराव बिदिनो जाहैबाय मा जोंनि गेजेराव बांसिन लोंला जाला थानाय मानसिफ्रा बांसिन जाबाय आंथ' दा फिल खालामो जायफोर मानसिफ्रा लोंला जाला माने थालानानै गावनि मेलेमफोरखौ गाज्रि खालामनानै लाबाय बिथांमोन बायदि मानसिफ्रासो गुबुननि सोरबा दैदेनगिरिफोरनि बा सोरनिबा माबाफ्राबो गाज्रि माने कमेन्टफोरखौ हरनानै मानसिफोरखौ माने डिसइन्टारेस्ट खालामनानै होनो नागिरो एबा बै भिडिअ बानायग्राफोरखौ माबा मोनसे खालामनो नागिरो खिन्थु बेबायदि नङा आरो नोंबो नाजा नोंबो माबा मोनसे खालामनानै खारन बयनिबो थाखाय बे संसाराव मानसिजों मानसि मदद होलायनाय मानसिजों मानसि हेल्प होलायनाय मानसिजों मानसि माने कम्पारेसन थालायनायासो थालायोब्ला आरो जोंनि गेजेराव जौगानाया फैगोन खारन नों नाय दिनैनि थारिखाव नोङो जायनो जेरैखि गावनि गोसोजों बिसास खालामनानै खामानि मावोब्ला नों गावखौ फोथायोब्ला गावखौ फोथायनानै नों जुदि जे लामाजों नों हान्थिबाय नों बे लामायाव साक्सेस जाखागोनखा बे आरोना दा बाहाय नों खुनु हेंथा हेंसि फैबाबो नोंखौ होबथानो हाखाया गतिके नोङो सिगां गावखौ दांग्रोमनानै नों बबे खामानिखौ मावबा नों एडजास्ट जागोन नों बेखौ सायख'ना लागोन आरो बिनि उनाव नों बिसास खालामनांगोन बिसास खालामनानै नोङो खामानि मावनांगोन खिन्थु गुबुननि बाथ्रा बुंनायखौ जोङो माने माबानो नाङा आरोखि गाहाय जानानै जों डाउन जानानै बै खामानि मावनानै नों एंगारनानै थानो नाङा ओंखायनो दिनै जे बाथ्राखौ दिनै प्रमद बर' सार बुंदों आं बाहाय 100% आं मोजां मोनदों आं जोबोद मोजां मोनदों आरो बेफोरबायदि प्रग्राम लानायनि थाखाय आं बड'लेण्ड रादाबखौबो आं थेंक इउ जासिदों साबायखर जासिबाय बड'लेण्ड रादाब बिथांमोननिसिम लोगोसेयैनो आं खावलायगोन नोंगौ जोंनि गेजेरावहाय जेरै दा बड'लेण्ड रादाबा मालाबा एसामिसबो होबाय आरो इंलिसबो होबाय थिग जोंनो बिदि नांगौ आरो हिन्दीफोरबो जोंनो नांगोन खारन जोंनि हारिनि जेनोखि लुबैनाय जोंनि असुख उबिदाफोरखौ जोङो जुदि गुबुननो जों फोरमायनानै होनो हायोब्ला थार सैथो बाथ्राफोरखौ
अबा गासिबो बाथ्राया जोङो फोरमायनो हागोन आरो सरकाराबो मिथिहैगोन नङाबा गुबुन निउस पर्टेल बा गुबुन हारिनि निउस पर्टेलफ्रा गुबुन गुबुन बाथ्रा बुंनो हागौ ना बे आरो बाथ्राया स' बिनिखायनो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मस्ट वेलकाम खालामबाय बर' सानि बुंनाय बाथ्राखौ आरो बड'लेण्ड थेंक इउ आरो जोंनि इउथफोरखौ आं खावलायगोन जेन' जों भिडिअ बानायफ्राबो जोंनि दिनै बुंनायफ्रा नेगेटिभ जाया आरो जों जे बाथ्राखौ बुङो बे भिडिअखौ नायनानै गुबुन सोरबाया माबा मोनसे माबा मोननानै थुलुंगा मोननानै बिथाङाबो जिउआव हान्थिनो नाजायो बेफोरबायदि भिडिअखौ जों बानायनानै होयो आं बेखिनि आसा निस्था खालामनानै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ